थारैनो फैयै फैयै सफैमारबायसो रायजोफोर। बैसागु बोथोरा बयनिबो बर' गामि गामि खामनि गोमखांनायजों जथा सेरजा सिफुंनि रिंखांनाय बोथोरा आय' जानांगौ दिनै जोंनि सिमांफोर बायदि बर' गामि गामि बयहाबो गोदान थांखि गोदान मिजिं हायला हुइला मुहिनां रंजाखांगोन। आंबो दिनै जोंनि सुमापारा गामियाव रंजानो मोसानो फैलायबाय रायजोफोर। आदै रिमालसो नामा नोंलाय? औ आदै। मानोथो दा जुगावलाय मानो थाबायबायदोंनो? अट'फोरखौनोथ' भारा लाना फैजायोना? अट' भारा लानाथ' फैनायलै आदै। गोबावजों फैनाय नालाय गामिखौ एसे थाबायना नायस्रानो होननानै फैबाय आङो। बिदिबाथ' गाहामानोलै आदै, एक्सारसाइसबो जायो। आं गाबोन मोसौ सुंखायनायनि ओइयाव आं दिग्लिलिटि बायदिसिना बुस्थु बुथुमहैनिलै आदै। आदै। दै बिदिबा थांदो दे आदै दै। मादै महिमायालाय? दङ गाबज्रिलाय। ओइ महिमा फै आंजों मैगं खानो थांनोबा। महिमा, ओइ महिमा, गाबज्रिनायखौ खोनायाखै? हनै लोगोआ मैगं खानो लोगो लाफैदों। र' आइ थाथ'नो हो, थांगोन आङो। थौ लोगो। ओइ मा नायबाय थाखो? नोजोर लांबाय नामाहाय? अन्जु आइ, आरो मा जगार थालांबावदों बेखौ नायलाय। र' आफा नायनि। आं मोसौ थुखैनोसै। बैसागु बोथोरनि थुखैनोलै फै। बोसोरे बारि जादों आंनि गलिया एकदम फुरा जानांगोन। नै लाव फान्थाव बायदि एखेबारे बोसोरे बारायनांगोन दै। बोसोरे बारायनांगोन दै। दैमायाव दैमायावनो गालांसै बोसोर दाना मोसौ गायफ्रा बारायथोंसै। आइ गंगा बाजैयालाय बैसागुनि मा मैगं सायदोंब्रा? माथो मोसौ सौलायखालि बारा मिसा मैगं जानांगौनो बेखौनो सायगासिनो आं मैया खाना लायनाय बेदर हारियावनि। जिरायफै।
बैसाग मा मैगं जायोब्रा बाजै आंबो मिथिजोबाहाय आगै गोदोनि आबै आबौमोना खोन्थालांनायखौसो बुथुमलाबायदों आं आगै दायो बेवहाय मा मैगं दं बाजै खुंखा दिंखिया आगै बेनिफ्राय सामलावथि एलासि खेरादाफिनि खिफि बेन्दों मानामुनि फिसा गिदिरहाय आगै बायदि बायदि बुथुमलाबायदों आगै हाब लोखिरा मालाय गोसो थोनाय सिख्लानोसो खोन्थाहरनो सोंनानै लाखोना माखोफालाय हाब बिदि नङालै आदा बिदिनो जानांगौदां आं बिदिसो मोनदों मानसिखौ नायनानै हाब बिदि नङालै आदा थांसैलां दे भाइ दे नों थांबानोसैबा आरो बेखौ माबायदि लायो माबायदि दामो जाखो ओइ आदा कमले नों बेयावसो दंफैयो माबाफोर जादों नामा दुखु जाबाय थानांलालै कमले थांखांनाय बाथ्राखौ लानानै औ दुखु खालामनानैलाय माथो जाबावनो हा माथो जायामोन बै सानखालि जेब्ला जों सानैबो फैनो होनना ओंखारो बे समावनो Sona, masa kena Sona, Sona. Sikar, megona kyo Sona, megona kyo. Sona. Ulang borebon, जायखौ आं गावनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनोमोन। बेफोरखौ टेनसन लाबाय थायो नामा थ' बैसागु मोसानोसै आदा रनजिता बायनि गामसा गानना फैखाबाय आंबो गानहैनोसै आरो दसे थानानै
मोसादे बयबो रंजा हैला हुइला बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि बैसागु बोथोरनि गोदान बोसोरनि खामा बुदो आदा सिफुङासो जथाया दामादा सेरजाया हो खामा बुदो आदा सिफुङासो जथाया दामादा सेरजाया हो रिंखांहोदो बैसागु बोथोरनि रंजानाय बोथोरनि ओइ अनजु आं नोंनि थाखाय गस्ला गोदान बायदों नंगौना लोखिराम नोंलाय गानगोन ना गाना नों होबालाय गानगोनथ' आरो गामिनि सेंग्रा सिख्ला मोसानो फैनायाव ओइ दिनै नोंसानो बोर होलांनो नागिरदोंलै ओइ दिनै नोंसानि आफा बोराइ बाथौनि अननायाव नै नोंसानो सेंग्रा सैथो Oh hai, I'm Rimanu. Anak nama dia. Please kentana. फंबायना आंना नाम गैया होननानै नों जुदि आंनि नामखौ मिथिगोन होनबा आंनि नामा सिक्किदे दा खुसि जाबाय दा Please kentana. फंबायना सिक्किलि होननानै Oke, खोन्थायाबाबो जेबो नङा मा सोर मेगन खेबबाय नामा सोरखौबा लाबे फार्स्ट आइडिया औ सोर सासेखौ ओइ सासेखौ नाय सासेखौ ओइ गेजेराव नाय मोजां